सार बेराफारसे हाग्रा सिफायनायखौ नुनो मोनगासिनो नेसनेल पार्क फोसावनायनि उनावबो हाग्रा सिफायनायखौथ' जेब्लानाखि आं फरेस्ट हिसाबै एम हिसाबै दंमोन बे समावहाय आङो माने खोब नोजोरबो लादोंमोन। दानि जाहा EM जेम्स बिथाङाबो नोजोर लादों। बिथाङाबो बे फरेस्ट डिस्ट्राक्सन खालामनायखौ बोरैहाय होबथानो हायो बेखौ नोजोर होदों। आरो जों बिटिसि सरकार हिसाबै बेनो माने हाग्रामा सारनि माने दैदेननायाव जोङो फरेस्टखौ बोरै बासायनांगौ बे माबाखौ माने दायित्वखौ लानाय जादों। आरो गोदान गोदान माने बिफां गायफिननाय माने खालि हायाव बेखौथ' नोंथांमोनहा मिथिबाय। दाखालिसो जोंहा पास फोथारनो पास वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे खालि जों मानासाव हाग्रामा सार गाहाय आलासि हिसाबै फैबाय। ओमफ्राय जों बिफांखौ गायबाय आरो बेल' नङा सब जायगायावनो दा बिफांखौ गायफिननाय अर्थात माने फरेस्टेसन जों खालामफिननायखौ जों नाजादों। सार बिनि गेजेरावनो जोङो मोनसे भिडिअ नुनो मोनदों जे जायफ्रा सिफायदों बिथांमोना बुंदों कि जोङोहाय जुदि बेनि बदलै मोनसे जायगा थानो जुदि बिटिसि सरकारा होयोब्लासो जोङो बेखौ गारनानै बा हाग्रा सिफायनाय नङा बेबायदि बुंदों। बेनि सायाव सारमोना माबायदि सावरायलायगोन? हाग्रायाव हाबनाङा जोंना बेनो हाग्रायाव माने खुनु दिन थांनो मोना आरो जों बन्द'बो खालामदों आरो हाबोबा खिन्थु बेखौ माने दिहुननाय जागोन आरो बिनि थाखाय जोङो जायफोर हाबहैदों बे मानसिफ्रा बबेनिफ्राय थांदों हा दंना गैया बेखौ जों दा सालिजारि खालामगासिनो दं आरो अबयथा जुदि गैयाब्ला बिनि बेब'स्थाखौथ' खालामनांगोन। खारन गोजान गोजान जायगानिफ्राय फैदों सनितनिफ्राय बिसिनाय दङ आरो जोंनि जायगानिफ्रायबो दङ आरो किसुमानखौथ' मा बुंनो टाइटेल मोनखानाय मानसियाबो आरो हाबहैबावो। खोथाया जाहैदों मा जों बुंनाया माने बारि बागान टाइटेल मोननानै बारि बागान जाबाय गय गायबाय ग्रोम ग्रोम जाबाय आरो बिदि मानसियाबो जुदि थाङोब्ला बेखौ मा होननांगौ जाखो बेखौथ' जोङो एसे नायनांगोन ना नायनांगोन माने जों ओरैबायदि बुंनांगोन आरोखि जुदि थांदोंब्ला बियो जोङो बिनि हाखौ बै टाइटेल होनायखौनो जों केन्सेल खालामनांगौ खालामनांगोन मोननानैबो जुदि माने माबाबाय थायोब्ला आरो थांबाव सिफायबावोब्ला बेथ' थिग नङा होथारबाय हाखौनो होथारबाय टाइटेल होथारबाय टाइटेला मोननानै आरो हालखौ सिफायोब्ला बेथ' माने अनलाइन फैबा माथो दंबावो। गतिके जोङो गासिबथिंबो जों नोजोर होदों हाग्राबो बासायनांगोन दैखौबो जों होबथानांगोन रायजोखौ जों माने मोजाङै जाहाथे जों सहाय खालामनांगोन आरोखि। बिनि गेजेरावनो जिथुनाखि माबा होदोंना मा होनो नेसनेल पार्कनि जिथुनाखि नङा जेनेबा बर्डार होखाबाय सिमा होखाबाय नै बेखिनिया जिखिनि जायगा बिसिम होननानै खिन्थु बिनि सिङावबो माखासे गोबां न'खरफोरा हाबनानै दङ बिसोरखौ माबायदि जादों थांनाय सरकारा बिसोरो वाइल्ड लाइफ माने डिक्लेयार होदों जेनेबा जोहोलाव जोंना माबे माने वाइल्ड लाइफ दा बिसोरो बे जायगायाव दंखायोमोन बिसोर बुंनाय बायदिब्ला जों मिथिनो मोनदों आरोखि बिसोर दंखायोमोन टाइटेलनि थाखाय बिसोर एप्लाइबो खालामबाय थादोंमोन आरोखि। ओमफ्राय बै समावहाय माने इउपिपिएल सरकारा बेखौ मा होनोमोनलाय माबा खालामबाय माने वाइल्ड लाइफ डिक्लेयार होबाय फेन्सिं होबाय आरो दा बिसोरो बेखौनो बुंबाय थादों आरोखि जोंथ' सिङाव हाबखानायमोन जों बोरैहाय माने ओंखारनांगौ होनना खिन्थु वाइल्ड लाइफआव हाबनायखौथ' जोंथ' बोरैहाय होनो रायलायनायनि गेजेरजों मोनसे लामा दिहुननांगोन जाहाथे बिसोरबो माने जाहाथे बुजियो वाइल्ड लाइफआव थानो मोना बेफोर जिनिसखौ जों मोजाङै बुजायनानै बुजा फरानि गेजेराव जोङो बोरै समाधान खालामनो हायो बेखौ जों नायनांगोन।